हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव टिडि प्रडाक्शन यूट्यूब चेनेलावहाय माने जों नै दायो बाजाराव एसे बाजार खालामहैनो नागिरदों फिसा फिसौ बुस्थु लायनो नागिरदों उनाव दं नै मेमा नै ओरैबायदि सान्दुं बिरादनो दा नोंथांमोना नायलांबाय थादोलाय एकदम शेयार खालामनोसैलाय जों नै थांगासिनो जों ओमफ्राय लामा ससेयाव लाखिदों आरो बिफां सायहा दङ नालाय बिराद गरमथार এটা 320 টাকা লাটো এই মামা नोङो मुंजों दाना माखौ बुंदोंमोनलाय mata bana deh, ha? Mata bana. Ada berapa? मोनसे फिसा रेस्टुरेन्टाव जोङो मुथुजों आंजों ओंखाम उखैनायखाय माबा मोनसे जाना लानोसै होननानै हाबबाय आरो ओमफ्राय बिराद गरमथारमोन नालाय थानोनो हालामोन ओरैबायदि सान्दुं गोसाना दायोहाय आङो न' मोनफैबाय आरो ओमफ्राय बैफोरो गासैबो आंनि जाग्रा गोनजा ओमफ्राय आङो फिसा फिसा नांगौ बेसाद बायनो थांदोंमोन नाथाय आं बायनाय जायासै उनावहाय बायसिगोन ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन बाय बाय लोगोफोर